बेलगुरि चक'आव हटेल गंसे ओपनिं खालामनो थाखाय फैदोंमोन। हटेलनि मुङानो जाहैबाय दारागाव हटेल। मुसलपुर सदर सहरनि बेलगुरि चक'आव गोदानै बेखेवबाय दारागाव मुंनि हटेल। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर बेलगुरि चक'आव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि हेलेना दैमारिया दारागाव मुंनि गंसे गोदानै हटेलखौ बेखेवनानै होयो। मुसलपुर सदरनि बिखायावनो नांजाबनाय बेलगुरि चक'आव हटेल दारागावखौ बर' सावथुन मुलुगनि मोनसे समनि मुंदांखा फावखुंग्रि बिबिन बसुन बर'आ खुलिदों आरो फावखुंग्रि हेलेना दैमारिया हटेलखौ बेखेवनानै होदों। आसामनि गेजेरावनो मुंदांखा जानाय भारत भुटान सिमनायाव थानाय दारागाव आरो सौखि लावखार ओंखाम जाग्रा थावनि फारसे थांग्रा लामानि मुसलपुरनि बेलगुरियाव दं बे हटेला। ओंखाम मोनजानायजों लोगोसेनो लकेल जामुं आदारखौ खम बेसेनाव मोजाङैनो मोनजानो हागोन बे हटेलाव। बेनिखायनो फावखुंग्रि हेलेना दैमारिया साफ्रोमबो दावबायारि आरो सुबुंफोरखौ बे हटेलाव जामुं आदारखौ जालांनो थाखाय खावलायो। मानोना आदाया बे हटेलखौ जोबोद अननानै बा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे हटेलखौ दिनै बानायनो हाबाय आरो आदाजों लोगोसे आदानि न'खरनि गासैबो फेमिलिफोराबो दंखायो। बेनि थाखायनो आङो एफा मोजां सानाव आंखौ बेवहाय लिंहरनानै गावसोरनि बे सिमां बायदि मोनसे हटेल जेनेबा बे हटेलाव आंखौबो लिंहरफानायनि थाखाय आं जोबोद साबायखर गोजोननाय मोन्दों आदा। थेंक इउ स' माच। ओमफ्राय बेस्ट विशेस बे हटेला बे दारागाव हटेला जाहाथे एकदम बयबो लोब लोब मानसिफोरा फैथों, फैनानै बोथिसे मोजां ओंखाम मोनजालांथों, बयबो गोजोननाय मोनथों जाफैनानै आरो आदायाबो बेखिनिखौ मानसिफोरखौ जाहाथे मोनसे बोथिसे गोथाव ओंखाम जाहोनानै हरनानै खुसियै थाखायहरफिननो हागोन होननानै आं मिजिंथिबाय आरो बेबायदिहायनो हटेला मोजाङै सोलिलांबाय थाथों होननानै आं इसोरनि सिगाङाव आर'ज गाबबाय। बेलगुरि चक'आव हटेल गंसे ओपनिं खालामनो थाखाय फैदोंमोन। हटेलनि मुङानो जाहैबाय दारागाव हटेल। ओमफ्राय लकेसनाबो बिराद प्राइम लकेसन, बिराद मोजां, माने अबावबा भितरथिं थांनांगौ बा नागिरना मोनि बेबायदि एड्रेस नङा, एकदम चारियालिनि एकदम खाथियावनो नुहुरखायो। ओमफ्राय बिराद मोजां मोनदों आङो। आदा बिबिन भुषन बर'आ बिराद गाव मोनसे सिमां लानानै बे हटेलखौ खुलिनाय जादों। ओमफ्राय दिनै बे हटेल खुलिनाया जाफुंबाय। ओमफ्राय गावनि एफाग्राब मोजां सानाव जे आंखौबो दिनै लिंहरबाय गावसोरजों थाफानो थाखाय बा गावसिनि हटेलखौ खुलिनो थाखाय, बेनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों। आरो बेखिनियाव जास्ट हटेलल' नङा, दारागाव जिथु बा नाम होनाय जादों बे मोनसे बिराद मोजां जायगा मोनसेनि नामखौ लानानै होनाय जादों। बयबो मिथिगौ दारागावआ मोनसे पिकनिक स्पट बा मोनसे भेकेसन स्पट होननानै। बेयाव गोबां मानसि फैयो बेरायनो थाखाय। ओमफ्राय बेयाव बेरायनो थांनानै ओरै फैफिनबाबो बे हटेलाव हाबलांजायो, एकदम खाथियावनो जायो। ओमफ्राय बिथिं जास्ट पिकनिक स्पटनि लोगोसे बे मुसलपुर जायगायाव बहुद गोबां अफिसफोर दङ, हस्पिटाल्सफोर दङ, बा गोबां मानसियानो बिथिंजाय बेरायनो फैयो। स' बयबो फैनानै बेवहाय बोथिसे मोजां ओंखाम बा मोजां जानायखौ मोनजागोन होननानै आं माबादों आरो, जेनेबा बिसास मोनसे दं आरो बेयाव फैनानै एकदम बयबोथ' मिथिखायो जों उदैखौ जुदि मोजाङै माबानो हायोबाथाय होमबासो मुदाबो मोजां जायो, नङा होमबा? आं सानो बे हटेलाव हाबफैयोब्ला बयबो रावबो माने गोसो गाज्रि जानाय नङा, मोजाङै बोथिसे गोथाव बोथिसे ओंखाम ओंख्रि जानानै थांनो मोनगोन होननानै। बे बर' सावथुन मुलुगनि आर्टिस्ट बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथांखौ आङो दिनै बेखेवनो थाखाय आलासि महरै लेंना लाबोदों। बिथाङा बेखेवनानै होबाय आरो रायजोफोरखौ आङो खावलायो जाहाथे आंनि हटेलाव फैनानै बोथिसे जाफैयो आरो हानायमानि आङो सेटिसफाइ खालामनो नाजागोन। आरो आङो बे हटेलखौहाय
जेनेबा आङो फादारनि नामावनो दोननाय जाबाय जिहेथु गोलाव सम फादारा बेयाव सिगां साख्रि मावदोंमोन जेबो नेरसोन थालाङासै एक्सुवेलि दारागावबाबो आं बेयाव मोनसे लग' लागायदों आरो ना जेराव माने नोंथांमोना केबि नुगोन केबि माने कमल बर' आंनि फादार नामा जाबाय कमल बर' बेवहाय माने बे केबि लग'खौ लागायनाय जादों प्लास माने दारागावखौ आङो लागायनाय जाबाय मानो होनबा आंबो बे साइडनिनो मानसि नालाय बेखायनो आं दारागावखौ मोजां मोनो एक्सुवेलि दारागावखौ मोजां मोननानै आं दारागाव नामखौ दोननाय जादों आरो बेवहाय माने अर्गेनिक जि दङ जोंनि बर'नि जेनेबा लकेल फुड अर्गेनिक माने जेरै जोंना दा अनला थायो बिदिनो अमा नारजि बिदिनो बायदिसिना आरो हानाय माने महरगिरिमोन दिनै जोंथ' मोनसे बेब'खायाव हाबदों मा बुंनो सानो आदसा महरगिरि हिसाबै माने आंथ' आजि 10-12 बोसोर जाबाय आं दोनथ'नाया माने एसे उसुबिदानि थाखाय आं माने दस्रा खामानियावबो खारथिंदोंमोन नालाय बेखायनो महरगिरिखौ आङो 12 बोसोर जाबाय दोनथ'नाया एक्सुवेलि ओंखायनो आं दा बे लामाखौ लादों आरो दालिफ्राबो ओमफ्राय नैबे लकेल मैगं खारैखौ मोनजायाखैमोन बिराद गोबाव जाबाय ओमफ्राय अमायाबो एकदम गुवाहाटिनि बायदि नङा लकेल अनलाजों दाउ